गासै पॉइंट 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दायो आं दंफायो मरिगाव जिल्लानि सासे मेलेमजिबि एबा रोंगौथि आइजो। बिथाङा गोबां सम हारि माहारिनि खामानि मावबोबाय। ओंखायनो बिथांनिफ्राय जों दायो मिथिना लानो बिथाङा बिथांनि जिउआव बेसेबां माहारिनि थाखाय बिहोमा होबोखो आरो मा मावबोखो आरो मा मावनो खालामखो आरो दानि थासारियाव बिथांमोननि एजेन्डाया मा बेफोरनि सायाव मिथिना लानो। दायो बिथांनि सिनायथिखौ लानाय जानोसै। खुलुमबाय। आं मरिगाव जिल्ला आइजो अनसाय आफादनि बारग' आफादगिरि। दा बर्तमान आं बोसोनगिरि। गिबियावनो आं प्राइम 24 हेडलाइननि फंबाय गबिन्दखौ आं साबायखर बावदों। जिखि जायाबा दायो जों नोंथांनिफ्राय मिथिना लानो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद एबा सिगांथ' जों मिथियोमोन बेखौ आटोफ होननानै माने अल ट्राइबेल वुमेन वेलफेयार फेडारेसन। बे उनावहाय लासैनो मुं सोलायनानै आब'द जाबाय। बे आब'फा जोंनि मरिगावआव दाजेननायनि सिगां हयथ' माबा मोनसे कनभेनसन कमिटि जादोंमोन नङा होनबा? लिंथुमगिरि हानजा जायखौ बुंनाय जायो। बै लिंथुमगिरि हानजाखौ सोर दैदेनदोंमोन बेनि सायाव एसे जों मरिगाव जिल्ला आइजो अनसाय आफादखौ जिहेथुनिखि मोनसे माहारियारि आफाद निखिल बर' फरायसा आफादनि नेतृत्वहानो जोंनि बे आफादखौ दानो थाखाय जोंनि जिल्लानिफ्रायनो थाखानाय गिबि फरायसा आफादनि दैदेनगिरि दुलाल ब्रह्म आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो दानि बर्तमान जोंनि एक्स बिएलटि बिथांमोनानो गासैबो ज' जानानै जोंनि आब'दनि दैदेनगिरिफोर फैना ज' जाना फैनानै जोंखौ बे आफादखौ माने दाना होनाय जादोंमोन। नोंथांनिफ्राय दायो रोखा जाबाय जों बे कनभेन्स कमिटिया बिथांमोनानोमोन एबसु एक्स बिएलटि दानि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि लोगोसे आरो बै समनि मिरुनि आब'फनि बिबानगिरि बिथांमोना फैनानै दाना दायो बे दानाय माब्ला मा मायथाइयाव दादोंमोन आरो मा अक्ट'मोन मा जायगायावमोन? आচ্ছা गबिन्द फंबाय, जोंनि बे आफादखौ दानाय जादोंमोन 1986 मायथाइयावहा जुलाइ दाननि 2 खालाराव दानाय जादोंमोन। अमरागुरि गुदि फरायसालियावहा 11 रिंगायाव दानाय जादोंमोन बे आफादखौ। बे आफादावनो जोंनि माखासे आइजोफोरा जेरैबायदि बिथांमोननि कनभेन्टमोन बेबायदि लिंनाय बायदिनो बिराद दोलो जानानै बे आफादाव हेफाजाब होनानै जोंनि आफाद बा जिल्लायावहा नांगौ बायदि जोंनो आफाद बा आइजोखौ नांगौ हिसाबै बे आफादखौ जोङो दाना होनाय जादोंमोन आरो। आচ্ছা आब'आ बे आफादनि जिहेतु संबिधान कनस्टिटिउसन बर' जायखौ संबिजित होनना बुङो आइडिय'ल'जिया बे आइडिय'ल'जिनि सोमोन्दै एसे खेंफारथि होगोन नामा? जोंनि दुलाराय आइजो अनसाय आफादनि जिथु संबिजित बे संबिजितखौ जों मोनदांनायावहाय जोंनि माखासे आइजोफोरनि सायावहा जोंनि रैखाथि बेफोर रैखाथिनि सायावनो दङ माखासे आइडिय'ल'जि दङ। बिसेसकरि जोंनि आइजोफोरखौ नांगौ बायदियै जानायलाय आब'दखौ दानाय जादोंमोन आरो बे दानाय जानायनि खारनानो बेनोमोन जे आइजोफोरनि माखासे मोनथाय बे मोनथायनि थाखाय जों आइजोफोरखौ इसिङावहा लाखिना दोनबाबो जानाय नङा होननानै जोंखौ माने बाहेरायाव बर'नानै आफाद हौवाफोरजों सम अधिकार लानानै नांगौ बायदियै हेफाजाब हौवाफोरनोबो नांगौ जानाय नालाय आरो जोंनि जाय अधिकार बेफोर अधिकारफोरखौबो आइजो हिसाबै मोननो नांगौ। बेनिखायनो बे आइडिय'ल'जिखौहा माने जोंनि माखासे
आइजोफोरनि मोनथायनि आइडिय'लजिया दंखायो आरो लोगोसेनो जोंनि संबिजिरनि गेजेरावनो माखासे आइडिय'लजिया ओरैबायदि जानानै दं जे जों 4 एप्रिलखौ जों 4 फालिनाय जायो 4 एप्रिला जाबाय जोंनि जौहोबथा सान 14 जुलाइआ जाबाय जोंनि आब'दनि गायसननाय जोनोम सान आरो लोगोसेनो माखासे समावहा दावराव जानायावहा बे दावरावबो जोंनि आइजो माहारिखौ नांगौ जानायलाय दा जेरावनोखि आइजो नङाबा माने हौवा माहारिया माने बे थासारियाव बै समावहा माने हौवाफोरा न'आवथ' थाखानाय जाखाया दा ओंखायनो माने ओरैबायदि हिनजावफोरनि थाखाय मोनसे गोग्गोम माने गोहो खोलना होनो नांगौ जाबाय आरो बे मोनसे थासारिनि गेजेरजोंनो दिनैसिम आब'हा हयथ' गावबा गावनि हाथिङाव गसंनानै मोनसे मोजां लामायावहा हौवाफोरखौबो खाबु होनो हानाय जाबाय आरो लोगोसेनो गावबो गावनि अधिकारखौ माखासेया दासिमबो साहस लाना मावनो हायाबाबो खिन्थु बिथांमोननि नेतृत्वआवनो गासैखौबो जों दा जिहेतुनोखि बर' काउन्सिलनि जिहेतु थासारिनि गेजेरावहा सोलिबाय थादो जे सोरबा GM नागिरनाय बेफोरबायदि थासारिया जाहाथे जोंनि गेजेरावहा जानो नाङा मानोना जों मोनसे लक्ष्य खालामनांगौ गोबां समनिफ्रायनो जों बेबायदि सुजुग सुबिदाखौ मोनाखैमोन जिहेतु दा जों बे मोनसे सुबिदाखौ मोनदों बेखौनो जों बर' माहारि हिसाबै आलो गोजोन खौसे जानानै जों जाहाथे बे जिथुनिखि पलिटिकेलि मोनसे राइट बे राइटनि मोननो नांगौ उपयुक्तखौ जाहाथे जों बयबो खौसे जानानै भबिष्यतखौ जाहाथे जों मोजां मावलांनो हागोन बेखौसो जों साननांगौ दा ओरैनो जों जिहेतुनिखि मोनसे इन्टारिम बडि बे बडियावहा जोङो GMनि थाखाय बा EMनि थाखाय जों साज्रां नागिरनानै बेफोर थासारिखौ जोंनि गेजेरावहा बेबायदि गुलाय गुजाय लाबोनायखौ मोजां नुवाखै आरो नोंथांमोना जा सानदों बेफोरखौ बेयावनो दोनथ'नानै जों मोनसे समाव खौसे जानानै जों खामानिखौ मावफुंलांनो हागोन होननानै बिथांमोना साननानै लाबानो जाबाय दा बेबायदिहै थासारियावहा जाहाथे राजा रायजोनि गेजेराव बेबायदिहै गुलाय गुजायखौ खिथियालासेनो मोजां मोनसे लामाजों जों खौसे जाना थांनो हागोन बेखौसो साननो नांगौ होननानै आं आसा फारियो आंबो नोंथांनिसिम धन्यबाद होबाय जे दिनै नोंथांमोना आंनि खाथियाव फैनानै आंनिफ्राय जा एसे बुंनो हानाय बा बुंनो लुबैनाय खावलायफैनाय बेखौ बुंबाय बेनि गेजेरावनो माखासे आंनि बुंनाया गोरोन्थि जालांनोबो हागौ बेखौ आं निमाहा बिनानै प्राइम 24 हेडलाइननि गबिन्द फंबायखौ आङो धन्यबाद होनाय जाबाय गोजोन्थों